हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आं एक्चुअली दिनैहाय गुबुन जायगायावसो दङ। दिनैहाय जोंनि आफादनिनो एम मिनिस्लु बिथाङा दिनै केसनि बारै माखासे खोथासो एम मिनिस्लुआ दिनैहाय हाजिर जाफैदों। दिनै केसखौ बायदों जोबदों होनना बुंबाय थादों। थ' आं बिथांजों दसे सम सावरायदोंमोन, लोगो मोनदोंमोन। बावहाय लोगो मोननानै जोङो मोजां गाज्रि बा सावरायलायदोंमोन। बावहाय बिथाङा बुंबाय, फोरमायना लाबाय जे आं केसनि बारैसो हाजिर जाहैदोंमोन सार, बेफोरबायदि खोथा बुंदों। थुदो बिदिब्ला लोगोफोर आं बिथांजों सावरायनायखौ खोनासंलांदोनि। दा आंजों दंफायो एनआरडि फेक्सननि सासे सेंग्रा। बिथाङा कर्टआव थांदोंमोन, दिनै हाजिर जाहैदोंमोन। नोंथांमोना एसे नायलांदो आरो खोनासंदो बिथांनि खुगानिफ्रायनो। दा नोंनियाबो केसा दिनै हाजिर जाहैदों। हाजिर जादों। आं दिनै हाजिराव थांदोंमोन, माने 2011नि केस। आदसा। बे बुस्थुआ माने दिनैजों नै 22 जाबाय। माने बे बुस्थुआ फैथावथाव नङामोन। दिनैजोंहाय आङो खेबथाम गाहैनांबाय आरो कर्टआव माने थांनाया। ओमफ्राय जों सानदोंमोन सिगांनो माने सुक्ति जानाय हिसाबै फैनाय नंले बेफोरबायदि सानदोंमोन। सान्ति सुक्तिया जुदि जाबायब्ला बे केसाबो फैफिननाय नङा सानदोंमोन। ओमफ्राय नै जोङो दाख्लै सिगां माने बै केसनि लेखा लानानै जमा हैनाय समाव फैनाय मोनबा जों हरफानो हागौमोन। नै दा बिनि बेसेबांबा उनावसो मथा मथि मास मोननै मोनथाम जाबाय आरो। नै बे मासावथ' 4 थारिखआव खेबसे, 28 थारिखआव खेबसे मासाव खेबनै मासाव 4 थारिखआव खेबसे, नै दा 28 ना, बे 28आव फैबावबाय आरो। ओमफ्राय दा नेक्स्टनि 22 थारिखआव थारिख हरबावबाय आरो। फैगोन मासनि 22 थारिखआव आरो खेबसे थांबावनांगौ आरो। होमबा दा नोङो दा हाजिर जानासो फैदों? हाजिर जानानै दासो फैदों आं। दासो माने बाव ओरैनो दसे बेरायनोसैलै होननानै सापागुरियाव बेरायनायाव नोंखौ लोगो मोननाय जाबाय आरो। बे आरो माने जोबनांसिगौमोन सुक्ति जानाय हिसाबै, सान्ति सुक्ति जानाय हिसाबै। दासो आरो बे उकिला होनदों माने बोसोरसेनि बारा नांगोन नोंसिनि केसा। माथो जाबावनाय होनबालाय। दाथ' लिडारफोरा बुंबाय थादों केसा जोबसिगोन। दा बेफोरनि खोथाखौ नों बेसेबां फोथायो? आंथ' फोथायानो माथो, केसानो फैबायानो थायो आरो गोदान। सिगांबोथ' मोनसे जोबनानै थांबाय बिजनियाव। बेखौबोथ' आङो गैयाबाबो बोसोरथाम गानांदों। बे 2008नि बियो। ओमफ्राय नैबे दा थांनाया 2011नि आरो। आदसा। माने जानुवारियाव हमजानानै जोङो माने 2011नि एप्रिल मासनि 13 थारिख ना 12 थारिखआव गदों आरो। हमजादों हमजानायाबो, कासकट्रायावनो हमजादों। केसाथ' जेनेबा आफादनि खामानि मावनानै हमजानाय जेनेबा। जोङो माने मोनसे जायगानिफ्राय पस्टिं फैदोंमोन आरो, जेनेबा लाइमुथिनिफ्राय जों ओरै बासु एरियाजों फैनाय समावहाय लामायाव माने अभारटेक खालामनानै। आगोलथ' जेबो मोनाखैना? जेबो मोनाखैमोन। सासपेक्टेड ओरैनो हमबाय। ओमफ्राय गावसिनि बुस्थु होदेरनानै माने जोंखौ फासायनाय जादों। थ' होननानै बुङो ओरैहाय दाखालि दिपेन बर'आबो बुंदों केसा जोबसिगोन होनना बुङो। दिपेन बर'आ एक्सुवेलि खोनासंनाया मोजां। गबिन्द बसुमतारी, फेरेंगा आरो प्रमद बर', नोंथाङा खोमाखौ मोजां एरनानै खोनासं। मानो होननानै बुङोबा बिथाङा सासे भुक्तभुगि। केसावहाय दिनैहाय केसा दिनैसिमबो जोबनो थाङा। आरो नै दा केस हाजिर जानानै कर्टआव हाजिर जानानै बिथाङा फैदों। ग्रोब आंखौ लोगो मोनदों। लोगो मोननायाव सावरायलायबाय जे केसनि बारै दे फंनैसो खोथाखौ बुंदो। बिदि खोथायावहाय बेखिनि दा बिथांमोन बायदि गोबां केस गोनां मानसिफोर दं। थ' बिसोरबो बिसोरबायदिनो सेम हाजिर जाहैबाय थानांदों। दा जेनेबा बै 2018नि ना मा होननानै बुंनाय, बेफोरो नोंनिया 2008नि बे बिजनियावमोन बियो। बिजनियाव बेखौ बोसोरथाम गानांदों आं। केमाव थानायावबो फैबाय थानांदों। नंगौ, फैनांदों। ओमफ्राय आरो नै दा 11नि केस फैलायबाय। आदसा। ओमफ्राय बे 11नि नैबे दा जिहेथु 11नि केस, बावहाय ओरैनो खरसा पाति सोरनिफ्राय मा खालामदों? रावनिफ्रायथ' मोनाखै मोननाया। माने खेबसे थांगासेयावनो उकिलानो 1000 गाहाम लाखियो। ओमफ्राय थांलाय फैलाय बिदिनो 2500 3000 थाङो आरो। दा उकिलाथ' एसे एनैखौ सा खरस बेल' नङा, उकिल' नङा, गुबुनाबो लायो। बयबो लाखायो। खारन दा दिनैनि दिनाव फैसानि सायावसो सोनारजोबो, नङा होमबा? दा बेफोरबायदिखौ दा नोंनावथ' दा थाखा फैसा इनकाम सर्स जेबो गैया। आं ओरैनो अमासो फिसिलाबायना।
आदसा नों अमाबो फिसिनानै दङ अमायानो दा आं ओरैनो मा मावना जानो होननानै गोरलै गेदेर 18थासो दं दा ओमफ्राय बेमार आजारथ' लकेल अमाखौसो फिदों आं माने बिमा ओरैनो माथाम माब्रै दोनबाय ओमफ्राय दा बिमानि फिसाफोर दङ फाननाया दामानो गैयानो ओमफ्राय फानथ'नाय जायाखै मावना जाबावनाय ओमफ्राय दा नोङो ओरैहाय हमनानै ला बे केसनावनोथ' थांनायानो जाफ्रामो बेखिनि फैसाफ्राबो थाङो बिदिनो मैयाबो सोरनावबासो हला लाथ'नानै थांनांबाय बिदिनो दा आर्टिफेक्सननि सेंग्राफोरनाव नोंनि मिथिनायाव सोर साबेसेनि केस दंबावो बेसेबां जोंनि सोर हाजिर जानांगौ जों बेवहाय साथाम ओरैनोथ' आफादाव आखान्थि होनो मानसिया बाक्सानि आदसा मा नाम होनोमोनथाय बियो अजित बर' ओमफ्राय जोंना नै माबानि दुलिगाव खादामपारा बे गामिनि जेब्रा ओरैनो ज'नो होनो जों बे साथामजोंहाय थांनांगासिनो आरो माने साथामबोखामोन केसा साथामबो ज' हमजाखादों बेनो आरो थांलाय फैलाय आरो गुबुन आरो जेनेबा गुबुन केडारफोर गुबुनखौथ' आं दा मोनथियाखै दङ होनदों ओरै आमथेखा साइडजों ओमफ्राय बे मा नाम मोनो एग्रां बिसोर थांनांगौ नामा दाबो सोलिगासिनो बिसोरनाबो होनबा नोङो दा जेनेबा केसानो दिनैसिमबो जोबाखैबा प्रमद बर'मोना माखौ केस जोबदों होननानै बुंदों नोंनाव मा सानो बावहाय नों ओरैनो बिनि बारै मा बुङो ओरैनो बुंनायल' बायदि खोनादों माथो रावनि दिनैसिमबो रावनिबो जोबनानै फैयाखै जोंनि एफा फुराना केसानो दिनैसिमबो सोलिगासिनो दङ बबेथि जोबनानै फैयाखैमोन बे ओरैनो माने सन्थुष्ट' मानसिफोरखौ गोजोन होनायनि भाषा बायदिल' आं सानो आरो दिपेन बर'आबो बुंदों केसाखौ जोब्बाय होननानै आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंदों केसा उइद्र' जानानै जासिगोन होननानै सावरायग्रायाबो बुंदों माने केसा जोबसिगोन होननानै दा नोंसोर बायदिना दिनैसिमबो जोबाखै बिथांमोनखौ मा बुंनो सानो ओरैनो जोब्बाय होननायाथ' बयबो दिपेन बर' आरो सावरायग्रायाबो साननैसोनि सिगां बबेबा मोनसे जायगायावहाय बुंदोंमोन केसा उइद्र' जानानै फैसिगोन खुद एनडिएफबि गावनिनो एस ग्रुपनि बिथां सावरायग्राया बुंदोंमोन केसा जोबसिगोन बा गुबुना केसा जोबसिगोन दा नोंसोर बायदिना नै दिनैसिमबो केसा जोबाखै दिनै नोङो हाजिर जानो गोनां जादों दा बै दिपेन बर' बा सावरायग्रा बा फेरेंगा बिथांमोननि सायाव नों मा बुंनो सानो ओरैनोथ' माने जोब्बाय होननाया बयबो बुङो जोब्बाय खिन्थु जोबनायनि जे मोनसे लेखा सफैयोना बे बुस्थु लेखा फैयोब्लासो केसखौ जोब्बाय होननानै जों साननानै लानांगोन आरो दा आङो माबायावहाय बिजिनियावहाय आं 3 बोसोर कट गायै आं मोनसे लेखा मोनदों बे लेखाखौ मोननाय लोगोसे माने केसा आंना जोब्बाय होननानै आं सानो दा जों दा केस सोलिबाय थादों जों जोब्बाय होननानै जों बुंनो हाया दा लास्टआवदि मोनसे लेखा मोनो बै लेखा मोनोबासो केसा जोबमारबाय होनना सानो दा सोरनिबाथ' केसा जोबदों होनदों खिन्थु लेखा मोनाखैना दासिमबो सोरबाफोर रावबो प्रमानखौनो होनो हायाखै जेनेबा लेखा मोनबासो आंना जोब्बाय नै होनना बुंनो हागोन दा बे आरो दा बिथांमोना गोबां केस जोबदों होननानै बुंदों मोनबेसे डिस्ट्रिक्टआव केसा उइद्र' जादों नङा होमबा आरो साबेसेनि केसा उइद्र' जाखो बेखौथ' बिथांमोना डिक्लेयार होनो हायाखै ना मा होनना बुङो बे लेखा फैनांगोन कर्टनिफ्राय आरो बे जोब्बाय होननानै सिरि थानानै उनाव बे केसानो जुदि फैफिनोब्ला मा लेखाखौ देखायगोन आंनि केसा जोबखानायसो नै होननानै मोनसे केस जोबनाय लेखा मोनो बेखौ मोनबासो जों माने दुगा जानो हायो आरो नंगौ दा जोंथ' नै बे 11निया उकिला बुंबाय नोंसिनाव आफादनि मानसिखा नोंसोरो दा गनानै थांबाबो नोंसोर आफादावनो थांफिनखागोन नोंसिनि केसा जोबखाबाय बेयावनो जोबखाबाय नोंसोर आरो नोंसिनि केसा उल्था थांफिनले होननानै दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव नै दाख्लैसो फैबाय दिनैजों मास मोनथाम जाबाय मास मोनथामाव मास मोनसेखौथ' खेबसे थांनांबाय नैबे मासाव खेबनै थांनांबाय होमबालाय बैखौ आसा खालामनानै जोंनि जोब्बाय होननानै जुदि जों साननानै थायोमोनब्ला बेथ' सोलिबायानो थागोन आरो नै सोलिबावगोन दा 6 बोसोर थांबावनांगोन आं जोबथारनायाव मोनसे खोथा सोंनो नागिरदों माने बे जेनेब्ला केसनि सोमोन्दैनो बा आफादाव थानानै दिनै नोङो आफादाव गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों मावबोबाय बे पिस एकर्डजों नोङो माबा मोनसे बर' रायजो राजानो होनो हादोंना बेखौथ' होनोनो हायाखिसै जों जेरैबायदि सानदोंमोन जेरैबायदि लुगैदोंमोन बै सुक्तियाथ' दिनैसिम आदायानो जाफैयाखिसै दा जोङो रायजोफोरनोसो गोदो जोङो माने बर'लेण्ड नांगौ बा बर'फोरनो सान्ति सुक्ति जेनेबा गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय रावजोंबो नासयजानाय
जेनेबा जों बेफोरबायदिखौ जों लुबैदोंमोन जों हाग्रा बंग्रा थादोंमोन जोङो गैयाबाबो 16-17 बोसोरसोआ जाबोदों हाग्रायाव नंखागौ बे ओरैनो एसे ओंखारनो हानायावल'सो जोङो फैनो मोनबाय जों गैयाबाबो 2005-06 निफ्रायनो जों स्टार्ट दा बिनिफ्राय जों थाबोदों ओरैजाय गबिन्द सारनियाबो गावदों जों दैमारियाव थांदों दैमारि पेन्सनाव गावदों जों सावरायग्रायाव थांदों थांनानै जोङो रिटार्न जाबोफिनदों दा दैमारि सारनियाव जोङो दा दिदोमैनो दङ आरो थालांबायानो थागोन जेब्लासिम आफादा माबा मोनसे जाहैथारासिमगौ माने जों बावनो थागोन आरो नांनांगौबा नांबावगोन थिगैनो दं जों बेखिनि खोथाखौ जों गोसोआव दङ अफ्रिब्लाबो बिथाङाब्लाबो गोसोआव दङ बिनि खुगानिफ्राय खोनाबाय नांनांगौब्ला आरो रायजो राजाखौ लानानै आरो गुबुन रोखोमाव नांबावगोन बेखिनि गोहोआ दङ होनबा नोङो दा बिनि गेजेराव नोंथाङा दिनै केसनि गेजेराव नांबोनाय 10-15 बोसोर नों हाग्रायाव थाबोनाय धेमालि खोथा नङा दिनै सोरबाया फेथेरनो माबा मिडियानि सिगाङाव बुंबा रायजो राजानि सिगाङाव बुङोबा जानाय नङाथ' दिनै प्रमद बर'मोन बायदियानोथ' माबायदि खोथा होनना बुंदों नों आंखौ लानानै नंगौना नङा नोंनि आफाद आंनि आफाद जों दिनै NDFB आफादखौ लानानै दिनै माबायदि खोथा बुङो बिथाङा लाजिनाय मोनगोन ना मोना नों बिनि सायाव मा सानो माने बुंनांगौआथ' बेनो माने बिसोर बोरियाव थाग्रा माखासे दैयाव थाग्रा जायो बोरियाव थाग्राया दुगासिन जायो ओमफ्राय दैयाव थाग्राया एसे खस्थ'सिन जायो दा बिसोर बोरियाव थानानै फाव बुंबाय थानानैलाय बोरैथो जानो सिंनि बाथ्राखौनो जेबो मिथिया ना हाग्रायाव लेवार मासे ना थाम्फै मासे अरजाहैदों जेबो मिथिया बिसोरो हाग्रायाव थायोबा माबायदि खस्थ' जायो सानथाम सानब्रै ओंखाम रसा नांनानै मैदेर खिनाय दैफोरखौनो फेरेदबायनानै सोरबोजों लोंनो दा बेफोर बेसेबां दुखु सोरबा बायदिया बेन्दों दानस'बायनानै दै लोंनांदों बेफोरखौसो जों जाय हाग्रायाव थादों बिसोर मिथिगौ बे बोरियाव थानाय मानसिफ्रालाय माथो मिथिगौ दै देथे जानानै दै सानस्रिनो रोङिनि जों बायदिया सानब्रै सानबा गाहाम ओंखाम रसा नांनानै थानांदों बेफोर आरो बेफोरखौ गोसोखाङोब्ला मारै जाबावगोनलै मा सुथियानो बिदिसो जाबाय माने बेफोर साननाय फैयो आरो गोसोआव नों बे पिस एकर्डखौ नोंथाङा एक्सेप्ट खालामो ना खालामा बेखौथ' एक्सेप्ट खालामथावथावखौनो नुवा माने नांगौ बायदिखौनो जायाखैबालाय आरो मारै बबे बिथिंखौ लानानै जों एक्सेप्ट खालामनो ना मा होननानै आंथ' मालाबाबो ओरैबायदि एक्सेप्ट खालामनो ओरैबायदि थान मोनदों खारन जोंफोर बिराद नों आङानो होन गोबां खस्थ' खालामबोनाय नङा होमबा हिसाबै आरोखि एक्सेप्ट खालामनो बाथावथाव जानानै दङ नोंनि मुंखौ एसे खोन्थानानै होयोबा एसे मोजां आंनि नामा ओरैनो माबायाव मैखोम नार्जारि होनो आफादाव मिनिस्लु होनोमोन आरो आं माने आंना न'आ बासुगावमोन गसाइगामिनिफ्राय आं दा आमगुरियाव थाहैबाय आरो थ' लोगोफोर आं भिडिअखौ जोबथारनायाव बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि